लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। आङो दा बाजार थांनो नागिरदों, माने बाजार थांना फैनो नागिरदों आरो खानायसो सिनजानो सिनजानोसै खोमा साइडनिखौल' सिनजागोनलै ओमफ्राय दा खानाय सिननोसै नोंथांमोननोबो देखायलांनि बाजारखौ आरो लामाखौ नाय आं उननिफ्राय गारि खारगासिनो लामाखौ जाबाय चेन्नाइनि लामाजों थाबायगासिनो आं दा बाजारसो थांनो नागिरदों आरो बाजार माने दखान थांनो नागिरदों। लामाफोराव दखान दङ फिसा फिला दखान ससे थांना बाजारखौ देखायनोसै आं दा नोंथांमोननो। बेयाव रेस्टुरेन्ट दङ नैयाव थाबायनो होनना फैदोंमोन, नाथाय आथिंफोरखौ सानाय मोनबाय। बास नेग्रा दं जिरायग्रा, दसे जिरायना लानो र'। जिरायना लाबाय, आथिंफोरखौ सानाय मोनलाय लांबायलै। लासै लासै थाबायलांनोसै। दा बे आंनि उनाव नुनो जानो हागौ भबन, बे भबन हाबा जाग्रा भबन आरो बिदि बेंकफोर दङ आरो बै आगोलनि बेंकफोर। दा बाजारा एसे गोजान जायोलै, बेनिफ्राय आधा किल'मिटारसो दंबावो। आधा किल'मिटारसो फैबाय आं, आधा किल'मिटार थांबावो बे जायो हाबा जायो बिसिनाव, बे न'सिमाव। ब्लग भिडिअ बानायथाराखैमोन, गोसो जाना ओरैनो बानायलाय लोगोफोर। नोंथांमोनाथ' मोजां मोनखाया नङा आंनि ब्लगखौ, मानो होनबा ब्लग बानायनायनि एसे टेकनिक गैया दै। दा थाबायगासिनो लामाजों थाबायगासिनो बेंकबो दङ आरो एयारटेल अफिस दङ आरो एखि थांबा शपिं मल ससे थांबा आं दा सिदा थांला, बेखि लानोसै आं ओरैहाय लेफ्टजों थांसै। लेफ्टजों थांनानै खानाय सिनजाहैनोसै आं, ससे थांबा मोनगोन। बेनो आरो भबना, बेयावनो हाबा जायो मंगलबार गेदेर गेदेर पार्टि हाबा दं खोमा, दामगासिनो हाबानि गेटआ उनाव गेटआ माने बैयाव मोनसे शपिं मल जागासिनो, शपिं मल माने मार्केट बायदि जादों, मार्केट जागोन फिसा फिसा मार्केट जागासिनो। अपेन जाबासो मिथिसिगोन आरो मोनगोन, लामा लामा जुइस फाननाय मोनगोन नोंथांमोना। गांबाथाय आरामसे सरबत लोंनो हागोन आरो ना, लेमन जुइस फिसा बारदों नैबे मर्निं अवाकिं खालामनो थाखाय। फिसा आरो ओरैनो मानसिफोर जिरायनो थाग्रा उन्दुनानै सोरबा सोरबा फिसा पार्क आरो ओरैनो जुइस थांबा मोनगोन मानसिखौ। ओमफ्राय आरो पुलिस थानाबो दङ। आं बेखिनियाव भिडिअ खालामथ'ला, होख्लाय जागोन बाबा नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय बेबायदि जायो आरो बेबायदि बिल्डिंफोर नुनो मोनगोन आरो बेबायदि मुरथि लामा गेजेराव गारफिनदोंलै लामा गेजेराव बिल्डिंफोरा आमदानि दङ जेरावबो नुयो। बिल्डिंफोरखौथ' चेन्नाइ नालाय माथो, जोंनि आसामावबो दङ, जोंना आसामाव गुवाहाटियावल'सो गुवाहाटियाव गैया, तामिलनाडुआवथ' बांसिनानो जोंफोर नाङा आरो बेयाव सानदुं थाबायनांगौबा सेस जागोन मानसिया, लद्राय जोबलांलायनांगोन। चेन्नाइनि सानदुंआबो देन्जारलै, बुंनांला आरो चेन्नाइनि सानदुं। साया दोङो ससे ससे सानदुं मोनो, बया खस्थ' मोनो आं सानदुं। सानदुंखौ हायालै लद्राय लांजोबो मानसिया, लद्राय लांखायो बाला लद्राय जोबो सानाव। ससे थांनानै मोनसिगोन र' नोंथांमोना नुगोन, ससे थांना देखायगोन आं। बहुत भितोराव आरो लकेल बाजार ससे थांबा मोनसै। बेलेगाव बिराद दाम लायोलै, 700, 800, 600 लायो। सिननाया मोजां जाया। ओमफ्राय नैयाव हिन्दी रायज्लायग्रा दङ आरो बिसोरथ' हिन्दी रायज्लायना, बेयाव सिनजागोन आं। ससे थांनानै हिन्दी रायज्लायग्रा मोनगोन, बे गोरलै जाबलांसै बे दखानाव। ओमफ्राय फिसा दखान दङ, बे मोजांसिन गावनि गोसो बायदि। थ' नायबाय थादों नोंथांमोना, बाजारखौबो एसे देखायगोन आं दा, नाजानोसै मा जायो। फैबाय आङो दा, दखाना खुला दंना गैया। दखानाथ' बेनो दा नायनोसै, दखानाव हाबनोसै, खानाय सिननोसै। बाल काटने Five minutes later. खानायखौ सिनजाबाय साइडनिखौल', दा बाजारखौ थांनाय बेफोर लांसिगोन मालै न' फैनाय जाबाय बाजार।
लानोसै nih dawa chicken ini mana लोगोफोर फैनाय फैनायसै बाजार खालामनानै दा थांनोसै थाबाय थाजालालाय सान्दुं गोसा सारायो बिदिनो आरो बाजाराव जोंनियाव दखाना उdah थांसै लोगोफोर deh boleh sampai langsung mau Selengkapnya logoफोर दा थांसै जुसाखौ हिट मोनदो मा होनो लेखाया मौसुमि ना मौसुमि बुंनो रोंलाय लाला गोथाव जागोन 30 थाखा लादो हिट नों लामा जुसखौ गानदों आरो सान्दुं गोसा गरमाव मोजां जायो थाबायनाय आरो लामायाव मोनलाय नांलाय दामा एसे बारा जायो गिलासाव 30 थाखा गाहाम लाखायोना भिडिअखौथ' मोजां मोनाखै जानो हागौ थेवबो ओरैनो बानायबाय आं भिउ लाना फैखानो ओरैनो थास्लायस्लाय बाहेरायाव फैनाय बाजैनि थाबायनानै थांसै होननानै फैनानै जेनेबा भिडिअ बानायनाय जाबाय आङो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनाबाबो लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला जुदिसो भिडिअखौ नायनो गोसो जुदिसो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लासो मोजां मोनबाथ' नोंथांमोना गोसोनि गोसोसै मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लाइक खालामना होदो लोगोफोर बाय बाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे, कर दो।